तो गाइस बरायफिनबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों गाइस माने जों दिनै सावरायगोन नैबे आब'नि बागै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय तो गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना जोबजासिमल' नायलांबाय थाबानो जाबाय चलिए शुरू करते हैं गाइस माने दाखालि बावैनिफ्रायनो माने फेसबुक अपेन खालामबानो नैबे आब'आल' नुजाबाय थाग्रा जादों आरोना माने आब'नि भिडिअखौ नायनानै माने सेंग्राफ्रा ओरैबायदि फाग्ला जालांदों आरोना माने कमेन्टफोरखौ डेन्जार हरदों नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय कमेन्टफोरखौ माबायदि हरदों आं दसे उनाव खिन्थिना होगोन नोंथांमोननो ओइ सेंग्राफोर महा नायदों नोंसोरो हामा बेफोरबायदिखौ नायनाब्रा बारा A few moments later. समझ रहे हो ना कैसे लोग रहते हैं यार म्यूजिक गाइस माने नोंथांमोना नुबाय जानो हागौ आब'नि कमेन्टआ डेन्जार फायदो आरोना आब'नियाव माने आब'नि कमेन्ट माने आब'नि बिथांनि भिडिअ डेन्जार फायदो आरोना कमेन्टआ तो गाइस बिदिब्ला जोंना आब'नि नेक्स्ट भिडिअखौ नायलायनोसै थौदो आब' जौमोना सोरखौ गोसोथोनो थिनखो नोंखो आंखौसो गोसोथोनो थिनबाय नामाब्रा आब' माने गाइस आब'नि जौमोनाल' आंखौ गोसोथोनो थिनाखै आरोना आब'नि जोंना गोरबोआबो आंखौ गोसोथोनो थिनबाय आरोना चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह तो गाइस दिननि भिडिअ एसेनोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांबायब्ला एसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगो मोनफिनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों बाय बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया तो गाइस बिदिब्ला जोंना आब'नि नेक्स्ट भिडिअखौ नायलायनोसै बिरिसुक खेला